खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलां दिनैनि गिबि खौराङाव दङ फैगौ सेप्तेम्बर दाननि थामथि सप्तायाव बिटिसि बिसायख'थिया जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगोसे 21 आगस्तनिफ्राय रायजोनि आइजोफोरा सोरखारनिफ्राय 10,000 रां मोननांगौखौ मोनगोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैगौ बिटिसि बिसायख'थियाव क'क्राझारनिफ्राय उदालगुरिसिम रायजोफोरा बिजेपिखौ जेसेखिनि बियाबाव बिसायख'थि गेलेनो थिनो बेबायदियैनो गेलेगोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। फैगौ 5 बोसोराव बिटिसिआव रावबो नैथि थाखोनि नोगोरारि थायाजासे गासैखौबो सेथि थाखोनि नोगोरारि जानो हानायनि थाखाय खामानि मावनो थांखि लादों होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। empbtr@gmail.com इमेल आइडिनि जोहै सासेबो साख्रि गैजायै नखरनि सुबुंफोरा गाव गावनि मुंजों लोगोसे थंखौ दैथायहरनो हागोन होनना एडभाइजरि बर्डनि सोद्रोमाफोरा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। इडुकेसन निउ इनिशिएटिभ बिथांखिनि गेजेरजों बिटिआरनि गंबेसे नखराव साख्रि गैजायै दङ बेनि सानखोखौ बुथुमनो थाखाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै empbtr@gmail.com इमेल आइडिखौ फोसावदों। इडुकेसन निउ इनिशिएटिभ एडभाइजरि बर्डनि सोद्रोमाफोरा empbtr@gmail.com इमेल आइडिनि जोहै सासेबो साख्रि गैजायै नखरनि सुबुंफोरा गाव गावनि मुंजों लोगोसे थंखौ दैथायहरनो हागोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावदों एडभाइजरि बर्डनि सोद्रोमाफोरा। आरोबाव मख'नो गोनांदि बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि फरायसा फरायसुलिफोरखौ हेफाजाब होनायनि थांखिखौ लानानै गोदानै फोसावजानाय इडुकेसनेल निउ इनिशिएटिभ बिथांखिखौ मावफुंनायनि सायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। इडुकेसनेल निउ इनिशिएटिभनि जोहै डिग्री आरो मास्टार डिग्रीनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बिटिआर सोरखारा DMITनि गेजेरजों फरायसा फरायसुलिफोरखौ बिसोरनि इन्टारेस्टेड दिगाव हेफाजाब होनाय आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय साफायाव 5 लाख राङै दाहाल हेल्थ इन्सुरेन्सखौ फरायसा फरायसुलिफोरनो मोनफुंहोनायनि हाबाफारिनि सायाव इडुकेसनेल निउ इनिशिएटिभ एडभाइजरि बर्डआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। अनिल पाइट मुंनि सासे सुबुङा गोबौ हाथियारजों गाग्लोबनायाव बिसि मीना पाइटआ गोब्राब जोखोम जानांदों। जनाय सिक्कारि गामिनि थागिबि मीना पाइटआ फिसाय अनिल पाइटखौ अरुणाचल बाजाराव थांनो होननानै रेलवे स्टेशनसिम ओंखारबोदोंमोन। बे समावनो फिसाय अनिल पाइटआ बिसि मीना पाइटखौ रेलवे स्टेशनाव गोबौ हाथियारजों गाग्लोबो जेराव बिसि मीना पाइटआ गोब्राब जोखोम जानायाव रेलवे स्टेशनाव थानाय सुबुंफोरा मीना पाइटखौ रैखाथि होनानै डिब्रुगड़ देहा फाहामसालिसिम दैथाय हरो होनना मिथिनो मोन्दों। समाजारि बिजों ससियेल मिडियायाव सासे उखिलनि बेरेखायै नंखाय पस्टफोर क'क्राझार जिल्ला बिजिरसालिनि सासे उखिल चन्दना नार्जारिनि सायाव रां जाख्ल'ग्रा आरो मबाइल खावनायनि सोमोन्दै फेसबुकआव नंखाय खौरां फोसावनायनि दाय होनाय जादों। मैया भुगिनांनाय उकिल तानिया चक्रबर्तीया उकिल चन्दना नार्जारिनि हेंथायै ससियेल मिडियायाव नंखाय आरो बिथा गैयै फोसावनाय आरो लाजिफोनांनायनि थाखाय क'क्राझार सदर पुलिस थानायाव मोनसे केस होदों। मख'नो गोनांदि सानैबो उखिलफोरा मोनसे जिल्ला बिजिरसालियाव खामानि मावगासिनो दङमोन। नंखाय रादाब फोसावनायनि थाखाय चन्दना नार्जारिनि बेरेखायै गसर थिसननायनि सायाव उकिल तानिया चक्रबर्तीया दाबि खालामदों दि दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों थार साजा होनांगौ होननानै। थांनाय 31 जुलाइ खालारखालि आसाम केबिनेट जथुम्मायाव मोन 6 हारि फारियै आहम मरान मटक कच राजबंशी सा बागानिया आरो गरखा हारिनो ST मोनथाय होनाय आरो तिराप ट्राइबेल बेल्टखौ बोखारनो नागिरनायनि गोख्रों बेरेखा खालामदों CCTOA। गुमा बिटिसि बियाबनि कुर्साकाटियाव मन्त्रि अशोक सिंघालनि नुजाथिनायाव बिजेपिनि जयनिं हाबाफारियाव गुमा मण्डल बिजेपिनि बारग' आफादगिरि नीलेश्वर रायखौ EM सजल सिंहनि मददगिरिफोरा लाजिफोनांनाय जाथायनि सायाव हान्जानि मावथिफोरा दुखु मोननाय फोरमायनानै गसाइगाव प्रेस क्लाबआव खौरां मेल लादों। गुमा मण्डल बिजेपि युब मोर्चाया BPF दोलोनि थाखाय मोनसे दुखुनि खौरां तामुलपुर जिल्ला BSUनि लोगो नेहाथारि अरखि बर'आ गावनि बिबानखौ नागारनायनि आर'जलाइ गथायबाय होनना खौरां मोननाय जादों। तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलियाव कुलदीप राजबंशी फान क्लाबनि बानजायनायाव रुरेल डेभेलपमेन्ट फराम आरो एपल' डायग्नोस्टिक गडेश्वरनि हेफाजाबाव मोनसे जर'खा बेसेन नाङै
मेगन गोसोआरि आरो सावस्रि आनजाद नायनाय मावबादा खुंनाय जादों। बे सावस्रि मावबादा हाबाफारिखौ फुंनि समावनो गाहाय सामलायगिरि कुलदीप राजबंसीया बेखेवनानै होदों। बे सावस्रि मावबादायाव भारत भुटान सिमा ओनसोलनिफ्राय गोबां सुबुंफोरा बायदि रोखोमनि बेरामफोरनि थाखाय सावस्रि आनजाद नायनायनि बादायाव बाहागो लादोंमोन आरो रोंग'थि गोनां देहा फाहामगिरिफोरनिफ्राय बोसोन मोनदों। मख'नो गोनांदि लाइमोन समाज सिबियारि कुलदीप राजबंसीनि बेबायदि हाबाफारिखौ ओनसोलनि सुबुंफोरा बाख्नायदों। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।